लोगोफोर दिनै आं आरो खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअजों बरायहोफिननाय जाबाय। दिनै आङो ना खावैनि ओंख्रि संनो नागिरदों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया फारियै नायलांदो। सिगाङाव जोङो ना खावैखौ रेडि खालामना लाग्रोनोसै। दानिया जोङो नाखौ थावआव एवनानै लाग्रोनोसै। नाखौ एवग्रोखांनायनि उनाव जोङो नांगौमानि मस्लाखौ होनोसै। बेयाव आङो हाइजें थुख्रासे, जिरा, बानलु गोरान उननाय जादों। दानिया जोङो बे ना खावैखौ संनायाव थावआव कालजिराखौ सेरग्रोनांगौ। दानिया जोङो उननानै लाखानाय मस्लाफोरखौ होबावनोसै। मस्लाखौ होखांनायनि उनाव एरबाय थादो। ओंख्रिखौ एरल' नाङा दै, एरबाय थानांगौसो। बिनि उनाव ना एवना लाखानायखौ सारायाव होसनसै।
दानिया जोङो संख्रि होनोसै, हालदै होनोसै आरो एवबाय थानोसै। जोंनि सुबुं भाजाया मोनबाय, खांनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बयखौबो हामबाय होनो। साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामनो दाबाव। दानिया जों सुरु खालामसिगोन। बोराय बुरै थिगसे जानोसै।